हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बे बिरबाय बसुमतारी इउटुब चेनेलाव फिन बरायहरबाय। नोंथांमोनहा आंनि थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मा खामानि मावनो नागिरदों। आङो ना फिथा देनो नागिरदों आरो दिनैहाय। लाखिनालै नै लोगोफोर, नै फिथा देनो नागिरदों आं। नैबे माइरं, ओमफ्राय नैबे जाबाय माइरं गोसोम आरो नै सिबिङा। ओमफ्राय जोंना आइया दहाय फुङावहाय माखासे देना गालांखादोंमोन आरो नै दा माखासेखौ आं देसिगोन आरो। नायदो आरो जोंनि देग्राखौ गायहेन मोननै मोननै लालायलायनानै नाय जि देखारदों एकदमबारे। आनैया देना होबाय नै जोंना फिथा देना होदोंमोन। दहायनिफ्रायनो देदोंमोन, भिडिअखौ लानो सम मोनासै, जोब्बाय। नैबे लास्ट सिबिंबो गोलैफाजोब्बाय आरो। नै माइरं गोसोमनिया बेसेबांल' जाबाय आरो 1.5 केजिमोन। ओमफ्राय नैबाव माइब्रानि नै बिदिखौ मा होनोमोनलाय, एनसौ ना माबा होनो खोमाहाय। दाहाय सावनोसै। नै रेडि खालामबाय सावनो थाखाय। साराय बानायग्रोदों नै, साराया थाब जायाना फार्स्ट टाइमावहाय, लादुरासो खाजोबना बिदिनो। थावाया मोजां जायाहाय। जाबायबोहाय नै मोनसेयावनो मासे उखुन्दै खुगो। बोरै जानायालाय अबे बे बेनो गोदोनि बोराय बुरिनो हरनोसो लाबायनो मोनसेयावहाय नै आं र' गारि दं। गोदोनि आबै आबौमोननो गानहैसै। सावनानै जाबावबायबोहाय मालाय नै। सिनिबो एवलायलायदों ना? सिनिखौनो एवो। दालाय नों मालाबा सिनिबो एवफ्रामलाया साराय जायो। नै आइया दसे सावसिगोनलाय, आं दसे सावखांबाय। नायलाय खावब्लानो। नै आं सावनाया बेसेबांल' हाबाय आङो। दायो आइ सावथ'सिगोन। ओंखाम जाग्रोनोसै आरो आइया ओंखाम खुरसान्दि सावग्रोसिगोन। नायनो माने जि मोजां जाखायो बेना, आंनाथ' जायानो, गाला गालिसो जायो। माने खोमसि खालाम। दिनै सावजोबनो हायासै नै, बेखौल' सावबाय। सावनो बाबाय नालाय सावला, गाबोन फुङाव सावनोसै। नै बेल'सै आरो मैयानि सावनो थानाय आद्राया। नै जोबसिगोन नै आयु मालाय। नै लोगोफोर, फिथा सावखांबाय आरो आङो हरावहाय एसे सावना दोननानै, दहाय फुंनिफ्राय सावबाय आं एसे। फुङावहाय आइया सिखारना सावग्रोदोंमोन आरो, ओमफ्राय बेनि उनावहाय आं सिखारनानै सावबाय।
बारा फुङाव सिखारनो हाया गुसुथार नालाय बोथोराबो दिनै जा गुसु स' दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम मागो दमासिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय स' आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक शेयार आरो कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय स' बाय लोगोफोर उननि भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन